आङो दिनै जोंनि बाथौ धोरोमनि जायफोर बाथौ धोरोमखौ दैदेननाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोननानै मोजां मोनदों। दिनै बे बाथौ गौथुमनि जोनोम सानाव आरो बेवहाय बाथौइज्मनि सायाव सावरायनाय जादों। बाथौखौ एखुथायै मोनसे गनायथि मोनहोनो थाखाय जे हिन्दुइज्मनि गेजेराव नङाजासे बाथौइज्म हिसाबै मोनसे गनायथि मोननो थाखाय माबायदि हाबाफारि लाजायो बा बेखौ बोरैहाय गनायथि मोननो हायो आरो जोंनि बाथौइज्मखौ माबोरैहाय जोङो गुबुनफोरनोबो फोरमायनो हाथाव रोखोमै जोङो थि खालामनो हायो बिनि सायाव गोरों गोरा सुबुंफोरखौ लानानै दिनै सावरायनायनिबो हाबाफारि लादों। आं सानो फैबाय थानाय समाव बर' हारिखौ बे बाथौ धोरोमनि गेजेरजों मुलुगनि बिखायाव सिनायथि होनाय बयजोंबो मोनथिजानाय बे जि हाबाफारि बे हाबाफारियाव दिनैनि सावरायनाया गोबां बिहोमा होगोन। सानो मोजाङै खामानिया मावलांबाय थायोब्ला सानसे समाव बियो ओरैनो अट'मेटिकयै जालांगोन। ओंखायनो जाय गुबुन गुबुन गावस्रानानै दं होननानै जों बुंबाय थादों बयबो मोजां खामानि मावलांबानो जायो। गतिके जायनिखौ सैथो बायदि नुयो मोजां नुयो बेजोंनो बयबो ज' खौसे जालांगोन आरो होमब्लानो गावस्रानानै थानायफ्राबो फैफिनलायनानै ज' जालांगोन। गतिके बेखौ रावबो खालामनो हाया। धोरोमनि बेलायाव बयहाबो गावबागाव मोनसे सान्थौ थायो आरो बे सान्थौखौ लानानै मावनो थांनायावनो गावस्रालायनाया फैयो आरो बाथौ धोरोमा जोंनि थाखाय जोबोद गोब्राब। मानो होनबा जोंहा बेनि सायाव लिरनाय जोंहा थुनलाइ गैया धोरोमनि सायाव गोदो गोदायनिफ्राय। गतिके खुगा खुगा सोलिबोनाय आरो जोङो बिबौनि उनाव बिफानि उनाव बे जि नुनाय खान्थिफोर बेखौ लानानै फालिबोबाय थानाय। ओंखायनो गुबुन गुबुन जायगानि फालिनाय गुबुन गुबुन जायगानि नेमखान्थि बेफोरनि गेजेरावबो एफा एनै समनि फाखनाव बेजों एसे गोरोबलायै बेफोरबो थायो आरो बेखौ लानानै गावबा गावनिखौ जाजानो लुबैनानैबो जोंनि गेजेराव ज'नो गोरोबनो हायो मालाबा बे बाथ्राफ्रा ओंखारो। नाथाय बाथौआ मोनसेयानो, आफा बोराइ बाथौ जोंनि इसोरा सासेयानो, बेनो सोरजिगिरि, बेनो खांगिरि, बेनो लांफिनगिरि आरो बेखौ जोङो सिजौ महरै जोङो सिबियो। जे बे सिजौनि मोनबा सिरियानो आफा बोराइ बाथौनि मोनबा सोरजि, जाय सोरजिजों बे संसारा सोलिगासिनो दङ बेखौ लानानै जों बयबो फुजियो। बेवहाय रावहाबो बाथौ धोरोमारि सुबुङा दिमत गैया। जों बिनि उनाव बाथौ दुमो। गतिके बाथौनि बान्दोबायाव जोंनि जिउनि जि सोरदिं बेखौ जोंहा एक्सप्लेनेसन दं जे मानसिनि जिउआ मोनबा खोलोब। प्रथम बियो बिमानि गोरबोआव जायगा लाफैनांगोन, बिनि उनावसो बियो जोनोम मोनगोन, बिनि उनाव बियो संसाराव हाबगोन, बिनि उनाव बियो संसारखौ खांगोन गथ' गथाय, बिनि उनाव बियो बोरायगोन थैगोन, बिनि उनाव बियो जिउमाजों परमात्माजों इसोरजों आफा बोराइ बाथौजों बियो गोरोबहैगोन। आफा बोराइ बाथौआ सिजौ बेवहाय आरो आफाया आइ बैसोमुथिजों गोरोबनानै दं। बेजों लोगो जाहैफिननानै आफाजों आइजों आरोबाव फिन जोनोम मोनफिनगोन, गोरबोआव थागोन, जोनोम मोनगोन, हाबा हुखा जानानै संसाराव हाबगोन, संसारखौ खांगोन आरो थैहैफिनगोन। बेवहाय रावहाबो दिमत गैया। मोनसिंसिं बोराय बेनो जोंनि गुदि सुबुं, जोंनि गुदि गुरु आरो जायनि दारै बे बाथौ धोरोमा दिनै बे मुलुग बिखायाव जोनोम मोनदों। बे मोनसिंसिं बोराय रावहाबो बेवहाय आपत्ति गैया। गतिके मोनबा आसार रावहाबो बेवहाय आपत्ति गैया। ओंखायनो आं सानो बे बेलायाव जों गावस्रालायनायनि बाथ्रा फैया। नाथाय जेब्ला बेखौनो दैदेनलायनायनि बेलायाव सामलायनांगौनि बेलायाव आफाद दालायनानै सोलिनो नागिरो अब्ला सोरबा नङा सोरबाया बबेबा मोनसे थांखिनि बेलायाव गोरोबनो हायैयाव बेवहाय आलादा जानानै थानाय, सोरबाया नङा जों साबसिन बानायनो होननानै आफाद दानाय, बेफोरो बाथ्राया सोलिदों। नाथाय धोरोम हिसाबै गावस्रानाय गैया। धोरोमखौ लानानै सालायलांनांगौ जोंहा धोरोम गुरु गैया आरो धोरोम गुरु गैयिनि थाखाय जों सोरबा सासेखौ गुरु हिसाबै नाजावना लानो हायैयाव दिनै बे सोमजिथ'दों। आरो फैबाय थानाय समाव आं सानो जायखिजाया मोजांखौ नुयोब्ला बयबो बेखौ नाजावखांनायनि उनाव मोनसे लामाजोंनो बयबो हान्थिलाङो।